हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय चेनेल आं सोलों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे फरायहरलायबाय नै दिनै नुजाफैलायबाय आरो खावब्लिब्लिनो आङो एसे गोबावनि उनावहाय नै गस्ला ओमफ्रायो मा लादों आङो खर' खाग्रा आं दा माइ हानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर माइ हाहैनोसैलाय माइ हानायनि दिन जाबाय नालाय माइ हाहैनांसिगोनलाय आरोना उपाय गैया माने न'आवबो ओरैनो थानो मोना आरोना माइ हानाय दिनफोराव ओरैनो थाबाथ' जोबनाय नङा नालाय खामानिया बेनिखायनो हाहैसिगोन आरो आंबो गस्लाफोरखौ लाखाबाय नै दा आखाइ गोलाव गाननो दाहाय गानहैनोसै आरो ओजोंहाय दा गानथ'ला लाबाय आङो नै ओमफ्राय बिमा मोना थांग्रोबाय आरोना दासो थांदों बिसोरबो ओमफ्रायो इसोरो थम थमजों थांसिगोन ओमफ्राय आङो हारसिं थांसिगोन आरो दा बिसोरो थांग्रोबाय ससे थाबायनानै थांग्रोदों आरोना ससेल' मोनहैदों खोमा इसोरबो बारा मोनहैयाखै आंबो थांबाय थानोसै दायो बैनिफ्राय थिखोनो हागोन होननानै मालफोरखौ लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय आइमोना नेथ' होनखादोंमोन ओमफ्राय आङो नेथ'आसै लाबोनो हागोन खोमा होननानै ससे लाबोलायबाय ओमफ्राय नै आबौआ मोनफैबाय आरो बे समावनो ओमफ्राय मनाखौ हमां जानानै दंगासिनो सानैजों थिखोलांसै जोङो दायो आं जानानै दंगासिनो दाइलग गैया नामा दाइलग गैया ओरै थांसै जोङो सानैजों नै हमबाय आरो ओरै फारसे ओंख्रिया मुदुफुलजों नासो थांबाय थानि जाना फोथारा गोजानावलाय नै खस्थ' लानांबाय फैबाय नै ससे मालाय आबौआ थांसिगोन ओरैजाय दांग्रि सरनो ओमफ्राय जोंना बैथिंसो आरोना बेबोमोन आरो जोंहानि ओमफ्राय बेखौ इथिंजाय हाथ'ला बैखौ हायग्रोनोसै नै बाय होलांबाय ओरैजाय सान ना खोमसि सिसो नुदों बिसोरो लामायाव नुहुरगोन ना नुहुराखैथाय थम थम ओइनो फैगासिनो नै जायाबाबो जुम खालामना देखायबाय आरोना आङो नै नै इथिंनाबो दंबावो जाना एसे गोथांस्रोम आरो नै इथिंजायना मा होनदों अ हासार मोनाखैना माने हासार मोनाखै होन्दोंना आङो आबौआ जाहानाव आलु गायहैयोना ओमफ्राय बे आलु गायनायाव जाहानावथ' मोसौआ गैया नालाय हासारखौ बायनो गोनांसो जायो आलु गायनायाव होनांगौ ओमफ्राय बेखायनो हासारखौ मोनथ'वाखै होनदों आरो आं दानि फैबाय थानायावहाय आलुखौ माला गायहैगोन होननानै सोंदोंमोन ओमफ्राय बेखायनो हासार मोनथ'वाखै होनहरदों आरोना हासार मोनब्ला गायहैसिगोन खोमा हासार आरो माइ हानाय दिन ना बोथोराबो मिलायाखै दां इमाननो ओरै सान्दुं थां ओंखायनोथ' मेगना मोजाङै नायनो हायाखै आरो ससे दसे नेबावनानै ओरै थांनोसै हाहैनोसै जोङो दानिया नै बिमाया हाहैजेनबायानो नै ओरैजाय मादैयाबो हाबाय आरोना हासिगोन माने हानोसै आंबो हानोसै नै खासि लाखाबाय माने मैया सानसे थानायावनो स्रेम जाबायना मैया सानसे हाफैयासै आरोना जोंहा ओमफ्राय बेयावनो माने एसे गेस्रेम जानानै थाबाय दा हानोसै दुब्लियावहाय जोङो साथामजोंल' मोनहैग्रोदोंमोन आरोना आइ आं ओमफ्रायो मादै ओमफ्राय जोंहाना हाजिराफोरा मोनफैथ'वाखैमोन आरो ओमफ्राय जों दसे हानानै बे समावनो बिसोरो दसेनि उनाव मोनफैबाय आरो जोंबो बिदिनो थांनानै ससेल' हाखादोंमोन आरोना बारा बुरजा हाखायाखैमोन ओमफ्राय बिसोरबो मोनफैबाय आरोना ओमफ्राय बिसोरखौ फैनाय नङा होननानै जोङो साथामजों रायज्लायगासिनोमोन आरोना फैयाबा मा जागोन होननानै हानाय नङा होनना ओमफ्राय बिसोर फैबाय हाबाय आरो ओमफ्राय दासो फैदों आरोना इसोरबो ओमफ्रायो दहायो जों मोनफैथ'वाखैमोन इसोरो ओमफ्राय नै फैहांबाय आरो हासिगोन ओमफ्राय फैनाय नङा होननानै सिन्था खालामदोंमोन आरोना আজি নাহিব বুলি চিন্তাহে কৰি আছিলে তাতে গ'লে নেকি বুলি কৈ আছিলে আমি ओरै हानोसै नै हायै हाखांलायबाय नै दायो ओंखाम जानायनि सम मोनफैलायबाय आरोना ओंखाम जानोसै हाखांसिगोन एसेल'सै माने ओंखाम जानायनि सिगां आरोना नैबे थिंजाय खावसे दंमोन ओमफ्राय बेखौ हानाय एसेल'सै आरो खिन्थु दंबावो दै माइया हानो एसे गोबाङैनो बांसिनसो दंबावो दा नैबे खन्द'सेमोन आरोना बे खन्द'सेनिखौ हाखासिगोन बेखौ हाखांबानो ओंखाम जानोसै आरो एसेल'सै नोंसोर हागासिनो देखायहरनि र' एसेल'सै आरोना ज' जाजाय होदो इयाव एसेल' जाहैबाय नालाय माइया
ओमफ्राय ओरैजाय नै थफ्लाखौ लाना थांनोसै बेयाव सायहा दसे खालामथ'दोंमोन ओमफ्राय बिमाया बै नै आइखौ नुदो ना बेयाव सायहा खालामहैदो आरो ना बेयाव ओंखाम जाहैनोसै बेनिफ्राय मनाखौ लाना थांनानै आइखौ लाना थांसै आरो दायो खालामनोसै ओंखाम मा ओंख्रि लाबोदो ओंख्रिया औ मैथाजों नानो ओंख्रिया माने बैयाव जाहैनोसै जोङो आइया बानायबाय दंना सायहा ओइनो बेयाव जाहैनोसै नै मनाया কি সবজি আনিছে কি সবজি আনিছে दालि ओंखाम जानो टाइम जाबाय नालाय फैजोब्बाय आरो दा नै सायहायाव दख'ना सुरिनि सायहायाव दिनै ओंख्रिया जोंहाना मुदुफुलमोन आरो ना मुदुफुलजों ना गोरान खारैमोन आंना मैथा ना ओमफ्राय नोंना सान्दुंसो नांबावबाय एसे जेबो नङा नै आब' ओंख्रि बिदै मैथाया बोरायबायना जादों आङो इसिनि ओंखाम जानायखौ देखायहैनि र' सासेनो ओरैजाय ओंखाम जाहांबाय नै কি ভাজি মটর সোয়াবিন ইউটিউবত চাবি দেই লাজিখাৰে খোৱা ইনে চাচিয়া দালি পানী বনাইছোঁ আৰু লাই শাক আৰু লাই শাক पिटिका आहाबो जानोसै आरोना आंनि जायगानि बेयावनो गय जागासिनो नै दायो ओमफ्राय मालाय आइया ओंखाम जाखांनानै निउस नायगासिनो आरोना नै सिबिरानि ब्रह्मनि निउस ओमफ्राय रासि बिराद नायो आरोना बियो ओमफ्राय मालाबा फुङावनो बिसिनायावनो थानानै थिगसे रासि नायो इयो ओमफ्राय रासि नायनानै फिसालाखौ बुंहरसिगोन आरो नोंना दिनै गाज्रि ना नोंना दिनै मोजां ना होननानै बुंहरसिगोन आरो इयो रासि नायै ओरैजायबो इसोरबो जाखांजोब्बाय आरो दा जिरायदों दसे जिरायनानै हायफिननोसैलाय आरो गय जाबाय ओंखाम जाखांनायनि हाथायाथ' मोजांखानो दसे जिरायनोसै बोखांबाय ओरैजाय नै ओमफ्राय इयाव आङो एसे हादोंमोन आरोना मोनसे मोननै नै ओमफ्राय थांजोबनो ओंखारबायानो नै लारि लारिनो ट्रेन बायदि रेलगारि बायदि आरोना बुरजानो थांनोसै थांबाय इसोरो मुखटू ने देखिब आरो दा सब पकर বিলাকে দেখিব ভিডিঅ'ত नै बोराया दहाय फार्स्टआव लोगो मोनखानायमोन आरोना ओमफ्राय लास्टआव लोगो मोनफिनबाय फार्स्टआव लोगो मोननायखौ लास्टआव लोगो मोनफिनबा माथो फायग' गोनां जायोनो नै बोरायनि माया दांग्रि सरनायजों सरनाय नै थांसै जोंहाबो थ'दो थांग्रोजोब्बाय इसोरो लायबाय आरोना इसोरो थांग्रोबाय ओमफ्राय जोंहा एसे लेट जालायबाय आरो साथामजों दहाय फैनायावबो एसे सिगां जादोंमोन ओमफ्राय थांनायावबो एसे लेट जाबाय बिसोर दहाय फैनायावबो एसे लेट जादोंमोन थांनायावबो एसे सिगां जाबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै नै सफा गोलोमदैजों माने सिथाबजोब्बाय आरोना खानायफोरानो गैखाया ओरैनोबाबो सिथाबजोब्बाय नै मालखौ इयाव गारबोदोंमोन आइया मनाफोरखौ लानानै फैनोसै गन सनफोरखौ गालांखानोसै आरोना जों आरो खनसे फैफिननांसिगोन नै इयाव दंना इनो एसेबाव आइजों आंजों हानो फैनांसिगोन आरो एसेखौ बिदिबा थांबाय थानोसै जोङो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै आरोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम आरोना अननानै बयबो बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर थांनोसै